गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दं। दिनैनि भिडिअ जाबाय ओरैबायदि आसरित, साननानो मोनथावा। नोंथांमोना मा सानो आं मिथिला। 3 बोसोर जाबाय बे घटनाया। सासे सेंग्रा आरो सासे हाबा जानाय हिन्जाव, गथ' सानै गोनां। बे हिन्जावनि हौवायाबो खामानि मावो, मायबा मोनसे फिसा जब मावो, बेनिफ्राय गथ' सानै दङ बेहा। बै सेंग्राजों बे माबायदि लाना खारलायनाय जानाय, आरो बे सेंग्राया बे सिख्लानि थाखाय, बे हिन्जावनि थाखाय मानो फाग्ला जानाय? बे हिन्जावनाव मा दङ? आरो बे हिन्जावा बे गथ' गथायखौ गारनानै मानो बै सेंग्राजों खारनो गोनां जानाय? आसरित। नोंसोर बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। सानै गथ' आरो हौवाखौ गारनानै सासे सेंग्राजों बे कल रायलाय खारनो गोनां जादों। खारखांनायनि उनाव दिनै बे पस्टायदो। आं खोन्थागासिनो दं, आं जायगा आरो नाम लानाय नङा। काहानिया जाबाय 2 बोसोरनि सिगांमोन, नाथाय बे बाथ्राखौ आं दा मोनथिनानै मोनदों। खोनासं, बेखौ लाबोनायनि आगोलावनो आं फंनैसो बाथ्रा बुंनो खोनासंदो। जोंनि बर' हारियाव आं सिगांनो बुंबाय, गोबां भिडिअ बानायनानै बुंबाय आं। सिख्ला मानसिखौ गोबां बुङोमोन आं। सोरबा सिख्ला मानसिया सासे हिन्जाव गोनां, गथ' गथाय गोनांजों दा लाइन मारियो। नुखानानै, मोनथिखानानै। मानो होनोब्ला सासे सिख्लाया सासे हिन्जावनि दुखुखौ सासे सिख्लायासो बुजिनांगोन, नंना नङा? बे अनबानो जाया। नों गावनि गोसो सिङाव नों साननो हानांगोन, बे हिन्जाव गथ' गथाय दङ, जों बेजों लाइन मारिनाया जोंनि थाखाय मोजां जानाय नङा। बेखौ नोङो साननो हानांगोन फार्स्टआवनो। आं बेफोरबायदिसो बाथ्रा बुङोमोन। दिनैनिया जाबाय उल्था। नोंथांमोना खोनासंलांबाय था। बेनिफ्राय बेफोरबायदिनो जोंनि बर' हारियाव गोबां दङ, जेबो नङा। सोरबा साब्रै साबासोआ दङ। सिख्लाफोरखौ लाबथिंनानै बेरायहोबथिंबाय थानो, जाहोबाय थानो नागिरग्रा गोबां दङ जोंनियाव। फैसा जाबाय, फैसाखौ बबाव गारनो? खामानि मावो, न'आव थानो मोना, हिन्जाव गथ' गथाय न'आव दङ, थाखा फैसा होखादो, हिन्जाव गथ' गथायनिबो सिन्था गैया, बाहेरायाव गिदिङो। दा बाहेरायाव सोरखौ लाना गिदिंनो? सिख्ला नांगौ टाइम पास खालामनो, नंना नङा? गामिनि सिख्लाखौथ' मोना। माबायदि सिख्लाखौ मोनगोन दा? जाय सिख्लाफोरा बेरायथिंबाय थायो, जाय सिख्लाफोरा माने ओरैनो टाउन सहराव थानानै बेरायथिंबाय थानो नागिरो, खामानि मावा, बायदि सिख्लायाथ' टाउन सहराव थानानै नों माजों जागोन? सानसे जानो थाखायनो नोङो, सानसेनि थाखायनो नों खामानि मावनांगोन। ओंखाम बोथिसे नों रावबो टाउनाव होआ। अब्लाथ' बिसोरनि थाखाय ओंखाम बोथिसेयाबो जोबोर गिदिर, हरसे बेरायनो मोननायाबो जोबोर गिदिर बिसोरो सिख्लाफोरनि थाखाय। अब्ला बैफोरबायदि सिख्लाफोरखौ लानानै गिदिङो। बेफोरबायदियावनो जोंनि बर' हारिनि गेजेराव जों दिनै जोबोर बदनाम जागासिनो दङ, नंगौना नङा? नंगौना? सोरबा सोरनिबा थाखाय जोबोर बदनाम जागासिनो दं बर' हारिनि गेजेराव। गोसो थोलायनानै सोर गारलाया? गासैबो गारलायो, नंगौना नङा? नाथाय गोसो थोलायनानै गारलायनायाव सासे सिख्लाया सासे सेंग्राजों गोसो थोलायनायावबो मा जागोन? नोंखौ सेलुट मारि जागोन, सनमान होजागोन। नाथाय हिन्जाव गोनां हौवादो लाइन मारिनायखौ सेलुट मारि जाया, सनमान होजाया। आं गोदोनिफ्रायनो बुंबाय, दिनै आं बे बाथ्राखौ बुंनो गोसो गैया। नाथाय बैनि बाथ्राखौ लानानै आं बेयाव एसे सरजाबबाय आरोना। उपाय गैया, थारमाने बुंनो गोनां जादों बाथ्राखौ। आसरित काहानि नालाय खोन्थागासिनो दं आङो। बदनाम जादों माबायदि? गोसो थोलायनायखौ नेचार होनना बुङो बयबो मानसिफ्रा। सोरबा हिन्जाव गोनांखौबो माने रायलायबाय थायोब्ला, थाबाय थायोब्ला मा जालाङो? बेजों गोसोआ मिलायनानै मा जालाङो? हिन्जाव गोनांखौबो नायनो रोङा। नाथाय नों साननो हानांगोन, थेवब्लाबो होननाय मोनसे बाथ्रा दं, नंना नङा? थेवब्लाबो नों मोजां मोनलांना बेनि गोसोआ बोलांगोन रायलायबाय थाबानो। बेनि गेजेरावबो नों सासे गोरों मानसिब्ला, नों सासे एसेबां गोरों मानसिब्ला, नों मोजां मानसिब्ला, थेवब्लाबो होननाय बुस्थु मोनसे थायो। थेवब्लाबो नों साननो हानांगोन, बेफोरबायदि खालामोब्ला मा जागोन, नंना नङा? बेखौ गावबा गाव साननो हानांगोन। आं बेखौसो बुङो। अब्ला सासे सेंग्राया सानै गथ' गोनां हिन्जावजों रायलाय बेखौनो गोसो जानानै लाना खारदो। बबाव? आसामनि बाहेराव। मानो? आं बे सेंग्राखौ आसरित जाबाय। माबायदि लाना खारलायनाय जानाय? खोनासं। कल रायलायबाय थायोमोन सानैबो। बे हिन्जावनि फिसाया माने जेनेबा खामानियाव थाङो, कल रायलायबाय थायो। जोंनि जायगायावनो आरोना, खामानि मावो। सानाव खामानियाव थाङो, मोनायाव फैयो, रायलायबाय थायो, कल रायलायबाय थायो।
बिदिनो मा जाबाय बे सेंग्राजों मा भिडिअ कल रायलायो भिडिअ कला व्हाट्सएप भिडिअ कला रेकर्डिं जाजोबो नोंनि भिडिअखौ गटाय रेकर्ड खालामजोबना लाखिजोबनो हायो अडिअ कला रेकर्डा जेरै जायो व्हाट्सएप भिडिअ कलिंआबो रेकर्ड जाजोबो बेफोरबायदिनो रायलाय मा जाबाय सेंग्राजों मा जाखो मालाबा नेकेट देखायना लायो बैनो रेकर्ड जाजोबबाय माने बिनि गाज्रि जितु रायलायनाय बा गाज्रि मायबा मायबि देखायजोबना लादो बे सेंग्रानो बेनिफ्राय बे गाज्रि देखायजोबना लानाया मा जाबाय बै सेंग्राया रेकर्ड खालामजोबनानै लाबाय बेजों रायलाय सोरबा मिथिया खोमा ससियेल मिडियायाव गासैबो बुस्थुआ रेकर्ड जायो गासैबो बुस्थुआ भिडिअ कलिंआनो रेकर्ड जाजोबो आरो बेल' नङा गोबां मानसि दङ दाबो जानला मानला मानसि दं भिडिअ कलिं रायलायनानै गोबां भिडिअ सोरनिबा मानसिनाव दङ भिडिअ कलिंआ होनखादों गोबां दङ भिडिअ कलिं बेफोरबायदि रायलायनाङा मालाबाबो मानसिजों भिडिअ कलिं रायलायनो गोनां जेबो गोनांथि गैया नों भिडिअ कल सासे हाबा जानाय हिन्जावआ सासे सेंग्राजों भिडिअ कल रायलायनो गोनां जेबो गोनांथि गैया आं बे सेंग्राखौसो बुंनोसै दा फाय नों सानै गथ' नुखानानै सासे हिन्जावखौ नों माबायदि गोसोथोखो दे नों भिडिअ कल रायलायबाय आं सब मानिजोब्बाय सब एक्सेप्ट खालामजोब्बाय नाथाय सासे हिन्जावखौ सानै गथ' थानाय सासे हिन्जावखौ लाना खारोब्ला बे गथ' गथाया मा जागोन बेनि हुया बेसेबां दुखु जागोन बेखौ मानो सानाखै बे सेंग्राया सिख्ला मोनाखै दुनियानि सिख्ला दङ आरे हाबा खालामना जायखौनो बेखौनो नंगौना नङा मा धोनि न'खरनिबाल' हाबा खालामगोन नामा सिख्लाफोरखौ गोरिबखौ खामा नामा नंगौना नङा बेफोरबायदि बाथ्राया सासे हिन्जावजों भिडिअ कल रायलाय बेनि माबाफोरखौ लाखिजोबनानै बेखौनो नांथारगौ जाबाय ओमफ्राय हिन्जावआ मा जाबाय भाइरेल खालामजानो गिबाय आं बेजों थाङाबा बे आंखौ भाइरेल खालामसिगोन बेनियाव गोबां माबा थाजोब्बाय दा हिन्जावआ भाइरेल खालामजानो गिनानै मा खालामखो गावनि गथ' सानै आरो गावनि हौवाखौ गारनानै खारबाय बेजों दा सानैबो खामानि मावनानै जागासिनो दङ गुड वेल डान जय हिन्द सासे सेंग्राया सानै गथ' थानायखौ गारनो हायाखै बे जेबो सानाखै बेनि बागै आरो हिन्जावा मा जाखो भाइरेल खालामजानो गिनानै खारबाय आरे मा गोनांथि मोनलै नोङो हुवा थानानै बेलेग बेसेबां गाज्रि सोमोन्दो लाखिबावनो टाइम पास खालामनो गाब्रखागोन निस्सय गाब्रखागोन आं होनखादों नाथाय सेंग्राखौसो आं मानिबाय आरो खुलुमगोन आं सेंग्राखौबो खुलुमगोन आं अब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव दा जितु खारनाय जागासिनो दङ बेफोर बिब्दि जायैसो खारदों नामा फट' हरना लादो भिडिअ हरना लादो सेंग्राफोरनो बेनिफ्राय दैखारलायबाय थादो बेसो नङा होमबा काहानिया आंथ' सानदोंमोन सोरबा सेंग्राफोर दोङो नोङो उन्दैयावनो हाबा जाबाय हिन्जावनो जेबो होनो हाला हिन्जावफोरा दुखुजों खारदो खामानि मावनानै जासिगोन होननानै खारदो आरो सोरबा हौवाफोरबो दङ हाबा जाखांबाय गथ' खांखांबाय खामानि मावनो गोसो जाया हाजिरा मावनो सानसे मावो साननै मावो थायो सानथाम मावो सानब्रै थायो लोङै लिभाराव किडनिकआव स्टन जानानै थैलांनायबो नुनो मोनबाय आं खाथि खालायावनो गथ' सासे गालांबाय हिन्जाव सासे गालांबाय मावनो बाबाय मावनो गोसो गैला हिन्जावखौ फिसिनो हाला लास्टआव डिसिसनखौ मा लाखो जुमाय देर दानाजों जुमाय बेमारबो जाबाय थैबायबो थांनानै सिख्ला हिन्जाव ओरैनो दं गथ' लायै बिदिबो नुनो मोन्दों जों आंनि लोगोनि बिफं जादों बिब्दि खामानि मावनो बानानै जुमाय लोंनानै थैनाय आंनि लोगोनि बिफं लासिंसिं हौवा मानसिया खामानि मावनानै जुमाय लोंनानै थैयोब्ला लासिंसिं होनखायो आं मा होनना बुंनो आं सानदोंमोन हिन्जावफोरखौ हौवाफोरा बेफोरबायदि नालाय मावना दांना जानो हायाखै गोबां सिटुएसनाव गारलायनाय जायो नंगौना नङा हौवा हिन्जावजों गोबां सिटुएसनाव गारलायनाय जायो सोरबा सिख्लायाबो हिन्जावाबो गाज्रि जायो सोरबा हौवानि थाखायबो गारलायनाय जायो सानदोंमोन नाथाय दिनैनि भिडिअ ओरैबायदि आलादा सासे सेंग्रा मानसिजों फट' उनाव हरजोबना लानानै खारदो वाव गुड बरिया अब्ला गासैबो बुजिखाजोब्बाय खोमा ना ससियेल मिडिया मा गासैबो मिथिखाजोबो खोमा ना अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द